बे दुब्लि बारियाव गारगोन दा हासारा हासारा दुब्लि बारियाव गारगोन बे दुब्लि बारिनिफ्राय जों खिसे उन्नति खालामनानै जानांगौ दा बेजोंहायनो जोङो खिसे डेभेलपआव फैदों खस्थ' खालामनानैहायनो दा गोरलै गोरलामबो जों फोरोंलांनो हागासिनो दङ दा गायनाया जों थाइबें गायगोन दा थाइबेंनिफ्राय बिनि खाथियावहाय होदेरबावगोन जोङो थाइबेंनि सहरैनो जों फानलु होगोन फानलु एक्सट्राथिन जों गायगोन मोनसे खेथियावहाय जों मोननै खस्थ' खालामो आलुजों आरो खुमब्रा लाव होबावो जोङो मोनसे सिजनावहायनो जों मोननै सिजन मावो ना मोनसे दुब्लियावहायनो जों आलुजों बे खाख्लौ होदेरबावो जोगोनार आलुजों खुमब्रा जोगोनार गायदेरबाय बिहां गायदेरना होबावबाय आरो बानलुजों मा गायदेरो बानलुजोंहाय जों गेजेरावहाय मोङा होदेरबावनोसै मा होदेरो बानलुजों आरो थाइबें बानलु थाइबें माने खेबसेनो गायबाय गायनानै आरो होबावबा बिहानो दा माथो खालामबावनो बिहानजोंनो जोङो एसे डेभेलप न'हायनिबो गारि घरा एसे गोरलै गोरलामफोरनोहायबो फोरोंनो मानो एसे आगायगासिनो दङ दा नोंथांमोनहा खोनानो मोनबाय नै आदैनिफ्राय बिसोरो माने स्मार्टलि माने एग्रिकालचारखौ मावो जेरै खिन्थाखाबाय आलु गायबाय आलु गायखांनायनि उनाव खाख्लौ ना जोगोनार गायबाय बेनिफ्राय आरो बानलु गायबा आरो बानलुजों आरो थाइबेंबो गायदेरबाय आरो नांगौथे जों दांबुदिबो होदेरबावबाय बानलु गायबा आरो बानलुजों थाइबेंबो गायदेरबावबाय आरो बिनि उनाव आरो मा गायबावो बिनि उनावहाय जों गायबावो बान्दा कफि फुलकफि अलकफि दा आरो अनेक किछु दंबावो दा जों फोरमायगासिनो दङ एग्रिकालचारावहाय दा एग्रिकालचारनिफ्राय जों एसे सुबिदा मोननोला जों साबसिन बानायनो मावलांनो हाबावगौमोन आरो माइबो गायोना माइयालाय जों फ्राय मोनसे लानांगौ हाबावखाबाय माने बोसोराव माइखौ खेबसे गायो जों गानै गायो खेबनै माइखौ खेबनै गायो माने माइ गायग्राया आलदा ना हाया मैगं गायग्राया आलदा मैगं जों बे मोननै गायनानैहायनो आरो बिहानो जोङो हानानै आरो मैगं गायबावो माइखौ फुलकबि आलु ओमफ्राय थाइबें बानलु बेहानो जोङो सबजानानै आरो गायबावबाय बे सिजनावहाय नै माने नोंथांमोनहा खोनाबाय नुवाखै हाखौ रेस्टखौनो दोना माइखौ खेबनै गायो जाहैदों जोंनाथ' हजों आसामाव माइखौ खेबसेल' गायो ओमफ्राय मैगं थाइगं गाया दा बेंगलाव आदैमोननिफ्राय खोनानो मोनबाय नै माइखौ खेबनै गायसे गायनानै आरोबाव मैगं गायबाव जाहैदों खेबथाम आबाद मावो आरो बेल' नंबावा आलुजों लोगोसे खुमब्रा होदेरबाय जोगोनार होदेरबाय आरो बानलुजों लोगोसे थाइबें ओरैबायदि माने इउज खालामो आरो बिसोर हाखौ ओरैनो फ्रियाव दोना माने थाबाय थायोब्लाथ' जोंनिया लस जागोन दा माने बेंगलनि बर'फ्रा बाङालि जायगायाव थानानै रोंबाय आरो जोंनाबो बर'फ्रा बेबायदिनो रोंनांसिगोन आसामना उन्दुनानै थानाय जानाय नङा नांगौथे लिंहर थांगोन आङो फोरोंहैगोन ना लिंहरनोब्ला आं थांगोन जागोन ना नुवाखै खोनाबायना दा जों बर'फ्राबो एसे सोलोंनांसिगोन आसामनि बर'फ्राबो एसे स्मार्ट जानांसिगोन उन्दुनानै थाबाय थानाय ना बे तास जुवा गेलेनाय ओमफ्राय बेबायदि जानानै लोंनानै उन्दुनानै थाबाय थानायनिफ्राय जोङो सिखारनांसिगोन जों साख्रिबा नेबाय थानानै जानाय नङा नुबायना लोगोसेयावहायनो जोङो सेस्था खालामगोन साख्रिबो लागोन बे मावनायाल' जोङो अफसाइडनि नायो बेफ्रासो दा बेनो आरो आदैया मा होनदों मिथिदों जों फरायनानै थायो डिग्रि लानानै साख्रि मोनाखै होननानै उन्दुनानै थाबाय थायो नाथाय बेबायदिजों जाया नुवाखै साख्रि मोनागौ मानि जों मावबाय थागोन मावनायजों लोगोसे साख्रिखौबो नाजागोन जुदि साख्रि मोनोबा साख्रियाव हाबबाय जुदि साख्रि मोनाबा बे मावनायखौनो आवगायलांबाय थाबाय बिराद रोजा साबायखर बावनाय जाबाय आदै बेफोरबायदि फोरमायना होनायनि थाखाय गोजोनथोंसै लेबुबो बागान गायो नै कागजिनि गय बागाननि गेजेराव लेबुबो गायदेरना होबाय माल्टिपल क्रपिं सोरनिबा न'खराव माने 20 बिगा 25 बिगानि माने गय बागान दं जाहैदों गय बागानजोंनो माने लाख रां खामायनानै ओरैबायदि माहाजोन जानाय दङ दा बयबो बे गयखौनो गायजोबनोसै दा बयबो रोंजोब्बायना दा बयबो गय गायगासिनो आरो दा मानसिफ्रा एसे माने स्मार्ट जाबाय आरो जायफोरना माने हाया एसे बोरि एसे गोजौ बाहाय माने गय गायो बिदिनो माने बायदिसिना रोखोमनि माने आबाद मावो आरो जेरै कागजि बायदिसिना ना बेफोरबायदि आरो नोंथांमोना दासो नुदोंमोन सासे आदैया आंनि भिडिअ'आव रायलायदोंमोन आबाद मावनायनि सोमोन्दै फोरमायदोंमोन नै बेनि न'आ बेनो आबाद मावनानैनो नै बेबायदि बिल्डिं लुनो हाबायना नुवाखै जोंनि मानसिफ्रा मा सानो साख्रि मावबाल' माने बिल्डिं लुनो हायो होननानै दा नायदो नुवाखै जायगायाव नुबाय बर'निनो न' माबायदि आबादखौ मावो नोंथांमोनहा खोनानो मोनखाबाय आदैनि खुगानिफ्रायनो नै साबस्क्राइबार लोगो मोनबावदों आदै नामा नाम आशिष कुमार बसुमता इउनाइटेड चार्च अफ नर्थार्न इन्डिया बाहाय माने गिर्जाफोर दंजोबो ना बे मिशन सेन्टाराव गुबुन डिनोमिनेसननि मोनसे डिनोमिनेसननि चार्च दं बाहाय बेहा बर्तमान गेदेर ना मोनथाम दं आरोखि मा आरसि ओमफ्राय आरसि माने रमान केथलिक ओमफ्राय फ्रि चार्च ओमफ्राय बे CNI
CNI बो ना बे जोंनि UCNI CNI आलदाबाव आरो UCNI आलदाबाव United Church of North India CNI आ Church of North India आरो United जाबावबाय ओमफ्राय जों United आरोखि दे माने आं खोनानो मोननाय बायदिबा बेंगलावहाय माने बर'फ्रा ख्रिस्टाना 90%आनो ना अलमस्ट 90%आनो ख्रिस्टान बिसोर माने बिराद गोरायै फोथायो मोजां मिन्थिनानै दा बेखौनो एसे बेरायफैदोंमोन ओमफ्राय आदैखौ लोगो मोननाय जाबाय आदैया इउनाइटेड चार्च अफ नर्दार्न इन्डियानि जाहैदों महाकालगुरि गामिया महाकालगुरि ना बिसोर जोबोरैनो फोथायो गोरायैनो फोथायो मोजां मोनबाय बेबो मोनसे गिर्जा CNI दहायसो आदैया खिन्थादोंमोन ना इउनाइटेड चार्च अफ नर्थ इण्डिया बेनिफ्राय चार्च अफ नर्थ इण्डिया बेहायनो चार्च अफ नर्थ इण्डिया बे गार्लस हाइ स्कुल जाहैदों चार्च अफ नर्थ इण्डियानि क्लास 12 सिम जाबाय होनदों नामा दा नै बियो बयसफोरनि जाहैदों बयसफोरनि हाइ स्कुल खाथियावनो चार्च अफ नर्थ इण्डियानि बिसोर गंनैबो स्कुला सोरखारि हा नाथाय बांला मिडियामसो जाहैदों बांला मिडियामनि गार्लस आरो बयसनि प्रेसबिटेरियान बियो आरो बाहायबो नै गिर्जाबाव बेबो नै गंसे गिर्जा प्रेसबिटेरियानफोरनि एकदम खाथियावनो जाबथार आरो बाहाय मोनसे गिर्जा दंबावो सेन्ट जसेफ कैथलिक चर्च बे कैथलिकनि गिर्जा न' आंखौ सासे साबस्क्राइबारहा लिंहरदों गावनि रेस्टुरेन्टनि नामानो जाहैबाय आइ फुड जाहैदों नै जोंहा ब्रादारा आइ फुड आइ मानि मालै आइ माने आं आइ मानि आं जाहैदों वाव इंराजिनि आइ वाह मानिनांगोन आइ फुड आंनि फुड ना आं फुड बाहायनो ब्रादारना फिसा रेस्टुरेन्ट दङ मोजाङैनो सोलियो दा महाकालगुरि ना महाकालगुरि बिथाङा आंखौ जेब्ला बेंगलाव फैदों होननानै मिन्थिदों बेनिफ्रायनो आंखौ मेसेज खालामगासिनो दं ब्रादार प्लिज अननानै आंनि रेस्टुरेन्टाव एसे जाफै होननानै आं एसे जाहोगोन होननानै आरो बेल' नङा जोंना ब्रादारा जेब्ला आं लाइभ स्ट्रिम खालामोना इउटुबाव लाइभ स्ट्रिम भिडिअ खालामोबा माने आंनो सुपारचार्ज खालामहरो एखमबा बिदिनो गुगल पे खालामहरो बियो एसे एनै थेंक इउ ना रोजा साबायखर बावनाय जाबाय दा दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय दा ब्रादारनि दखानाव एसे थांनानै देखायनोसै नै बासुमाता डिजि सेवा केन्द्र बेबो नोंनिनो नामा फंबायनि ओमफ्राय नोंथांना नैबे एसे बारा बिरखारबायना एसे हमथादोब्रा नै बेलाय नै आइ फुड बा पियाज टमेट' लाइबाव नुबायना आइ फुड फास्ट फुड फानो बिथाङा दखाना बेनो नै दिल्ली शिलं गासिनो फैजोबमोन आंनि बुंनाया आयो दिल्लीनिफ्रायबो फैयो आरो दिल्लीयावबो साप्लाय हरनो दिल्लीयावबो साप्लाय हरबावो नोंनिफ्राय शिलंआवबो शिलं कलकाता ओरै आरो मा होनलाय सिमलटापुरसिम माने साप्लाय हरो मा साप्लाय हरोब्रा चिकेन ललिपप जा दं फास्ट फुडनाव इयो अर्डार फन खालामना सानसे सिगां उनाव बानायनानै आं फाथायहरनो बोरै कलकातासिम मारै सफैयो बेलाय फ्लाइटजों फैयो कलकाता दिल्लीयावबो दिनै जों गामिनि सोरबाफोर फैदोंब्ला बेखौ पेकिंसआवनो लांना हैगोन डाइरेक्ट आरो मानिनांगोन शिलंआवबो बिदिनो मेघालय बा मणिपुर सोरबाफोर फैब्ला बानायनायखौ लांफायो 20 टा लांफायो आरोना शिलंनि मानसि बेनिफ्राय दिल्लीनि मानसि कलकातानि मानसि वा चिकेन रान बेखौ मा होनो चिकेन रान जाहैदों थाइनि स्टाइल जाहैदों वा रोजा साबायखर बावनाय जाबायलै बाहायनो बानायखायो आरो बेल' गैया बे मोनसेखौ बानायो गासिन बानायो केक जा एभ्रिथिं बानायो दे ओरैनो खिन्थादो मा जानाय लोंनायखौ बानायो चिकेन तंदूरी मटन रान कबाब पिज्जा बर्थडे केक मोमोस चिकेन 65 चिकेन चिली चिकेन मनसुन जेसेबां दं बानायो अल टोटाल दिनै सानडे आंनि दखाना बन्द बानायनो हायाखै माने बिदानि जुनिबा इच्छा बानायबाय आं माने दिनै सानडे बे एरिया पुरा ख्रिस्टानजोब नालाय माने गिर्जायाव थांनाय गासिबो रेस्ट लायो आरो बिसोर बिजनेसखौ टटली शाट डाउन खालामो माने बन्द खालामो आरो सानडे समाव नाथाय होमब्लाबो जोंना ब्रादारा आंखौ लेंहरबाय फै आं नोंनि थाखाय खुलिगोन होननानै एसे टेस्ट खालामनानै थांदो होननानै दा लेंहरबाय दा बेखौल' बानायनाय जादों आरो आंनि थाखाय स्पेशली बेलायनाय बेनो ओरैनो बबेनिफ्राय सोलोङा ब्रादारा
आं चेन्नाइआव आंनि सिस्टार बिमाय दं गेदेर सेमाव इनाव थानानै सोलोंना फैदों आरो चेन्नाइआव थांबाय बिमाय दङ बिमाया सेफ बेनिफ्राय सोलोंनाय जाबाय आरो बिमायनिफ्राय ओमफ्राय दा लकेलाव फैनानै बिजनेस मावफैबाय नुवाखै बेफोरबायदिसो जानांगौ आरो आङो सिपजाखौ जानायसै मास पर गेदेर लुदों बबे जायगायाव बानायगोन दा महाकालगुरि बाजारावनो बाजार खाथियाव दा नोंथांमोनखौ आङो खावलायबाय जेसेबांखि नोंथांमोनहा नायदों वेस्ट बेंगलनि बा क'क्राझारनि बा आसामनि मालाबाफोर बेरायनो फैयोबा बेंगलाव महाकालगुरियाव फैनानै आइपुराव जाफैबानो जाबाय माबा गसाइगावनि खोदोमगुरिनिखा बेना बिसियाबो माने गसाइगावनिखा जाहैदों आसामनिनो खोदोमगुरिनि दा नोंथांमोनखौ बयखौबो आङो खावलायो बे ब्रादारनि रेस्टुरेन्टाव फैनानै जाफै आइफुडआव सिगां दतमावबो मावहैखाबाय आं सिस्टार बिदानो लिंहरना बोसोरसेसिम था माने बुङा माने फैया जादों दा बेनो खावलायो माने नोंथांमोनहा गुबुन जायगायाव थांनांगौ बिदिनो स्किल सोलोंनानै फैनांगौ खामानिखौ सोलोंनानै फैनांगौ बेनिफ्राय गाव गावनि जायगायाव फैनानै माने मावफैनांगौ खामायनांगौ आरो नङाबा मा जादों जोंनि बे लकेलनि रां रुफाफोरखौ ना थाखा फैसाफोरखौ गुबुन हारिनिफ्राय फैनानैसो फुथुम लांगासिनो दं बिहारफोरनिफ्राय फैनानै बा गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै बेनिफ्राय फुथुम लांगासिनो दङ आं बाजारनि मानसिखौ गासिन आंनि दखानाव लिंहरना जाहोजोबो उल्थासो खिसामा मानसियाखौ दा हाबाय नुवाखै नै दा नोंथांमोना खोनाबाय नै ब्रादारनिफ्राय बाजारनि मानसिफ्रा उल्था दा फैनानै बेनाव जाफैयो आरो माने बेबायदि खालामनो रोंनांगोन जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय फंबाय मुखु सिं नारजिनारि जाहैदों नारजिनारि नै रेड बुल सिन्थाय होलायलायबाय नै आंनि थाखाय स्पेसियेलि फैनानै प्रिपेरेसन खालामफैदों नुबायना लेग पिस टाउननिफ्रायबो फैनानै जाफैलायजायदों उल्था बेफोरबायदिनो रोंनांगौ जोंनि मानसिया बेयो नै चाटनि चिल्ली सस गावनि आखाइजों बानायनाय आरो नै वाटार बथलबो ओमफ्राय जोंना ब्रादारनाबो इउटुब चेनेल दं होनदों नामा मुखुसिं नारजिनारिया इउटुब चेनेलनि नामाबो मुखुसिं नारजिनारि दा नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामदो बिदिनो जानाय लोंनायनि बानायनानै देखायो रेसिपिफोर जेनेबा बेफोरबायदि ललिपप बेखौथ' ललिपप होना मा होनोमोनलाय चिकेन रान बे चिकेन रान बानायनोबा मारै खालामनांगौ मा रेसिपि आरो काबाबफोर बानायनोबा तन्दुरि अमा बेदर ड्राई फ्राई अमा बेदरनि चिल्ली मम' गासिन सोरबाफोर माने संनो रोङाबा माने मारैहाय सङो मारैहाय प्रिपेरेसन खालामो बेफोरखौ मिन्थिनो लुबैदोंबा बे ब्रादारनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो मुखुसिं नारजिनारि दे साबस्क्राइब खालामदो दे आङो जानोसै एसे नैबे बानलुखौ एसे मोनबाय आङो फारसे लुगैनाङा दे गोथावना थावा लकेल मस्ला गुदुङा बरिया होबाय आं गुदुंबाबो गोथावनि थाखाय आरो नैबे बानलु साटनिखौ होबावबाय ज्रोम बरिया फार्स्ट क्लास माने हाइलि रेकमेन्डेड जोंना ब्रादारा खिन्थाखाबाय दिल्लीनि मानसि कलकातानि मानसि शिलंनि मानसि फैयोबा बिहरो जाहैदों एयारपर्टआवबो थांनानै होयो आरो एयारपर्टनिफ्रायबो साप्लाइ खालामहरो जाहैदों सोरबा माने बिहरो नालाय ओरैबायदि स्पेशल जादु दं जादु ब्रादारनि आखायाव लुगैनाङा दे गिदिर दाउ बेदर साटनिखौ फुनबावनोसै बानायजों माखासे साटनियाबो जोङो मोनसेल' बानायो बेल' नङा बरिया नै फंबायमोना गासिबो आंखौ लोगो हमनो फैजोबदों आइफुडआव रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय फैनानै रायलायफैनायनि थाखाय आरो लोगो हमफैनायनि थाखाय एसे मोखांखौ देखायनोसै नै स्पेशाल मानसिखौ मा लिंहरदों गोजोननाय मोनबाय फैनानैहाय आरो जों लोगो हमनानैहाय थेंक इउसै लकेल